UN Academy Simen Sapori Deimari, Dipa Promai Deimari, Dima, Momjila Deimari. Jaukhonda जाहैबाय 92.6। सोलोंथाइनि ओंथियानो जाहैबाय गुनगोनां सोलोंथाइ। गावखौनो सुबुं सम्पद हिसाबै दानानै समाजनि फारसे मोजां खामानि मावनांगौ बे गोनां बाथ्राखौ बुंदों UBPOनि आफादगिरि मन'रन्जन बसुमतारिया। दिनै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावनायजों लोगोसेयैनो बरायनाय जायो। जनायनि UNNB मेस रियेल बर' बिजोंनि गोजौ फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय जायो। मिरु एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्मनि मेल बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मन'रन्जन बसुमतारिया। फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव जनाय ओनसोलनि गोबां आफाद गौथुमनि दैदेनगिरि आरो फोरोंगिरि फरायसाफोराबो बाहागो लायो। बे हाबाफारिनि गेजेरजों बरायनाय फरायसाफोरखौ थांखिनानै बुंथिगिरिफ्रा इयुन सोलोंथाइनि फारसे बिबुंथिजों थुलुंगाखांहोयो। दिनै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा बर' बिजोंजों फरायनानै 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन जानाय बे फरायसाफोरखौ मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारि लादों। दा बेवहायनो आंबो बाहागो लाफानो मोननानै गोजोननाय मोनदों। जोंनि गासै ओनसोलनि फरायसाफोरा बाहागो लादों आरो लोगोसे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लानानै दिनै मेलाव मेहेरगोनाङै बिबुंथि होदों आरो बेवहायनो फार्स्ट डिभिजन जानाय फरायसाफोरनि बिमा बिफा बिथांमोनाबो बाहागो लादों। बाहागो लानानै बिथांमोना मेलखौ मोजां जाफुंसार होनायनि थाखाय दा बिथांमोननिसिमबो गोबां साबायखर आरो फैबाय थानाय समाव आं बेखौनो आसा खालामो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय धेमाजि ओनसोलाव बा जनाय हालामाव जाहाथे नै देग्लाय जिखिनि 65 जन धेमाजि जिल्ला हिसाबै बर' बिजों फरायनानै मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन जाबाय। दा बेनिफ्राय बांसिननिफ्राय बांसिन फैबाय थानाय समाव आसा खालामनो हायो आरो मोजां रिजाल्ट जायो। फैबाय थानाय समाव जों मोनसे आसा खालामनो हायो जेरै आसामनि लेभेलाव टप 10 फ्राव जायगा आवग्रिनो हायो आरो बेखौनो आसा खालामदों। दिनै बेखौनो थांखिनानै दिनैनि मेलनि गेजेरजों फरायसाफोरनि गेजेराव बेखौनो सावरायनाय जादों। दिनैनि बिथोन बायदि फैगोन बोसोराव मेट्रिक आनजाद जानाय नंला। बेयाव फरायसाफोरा माबा मोनसे हांमा खालामनो बायदि सानो नामा? बेथ' NEPनि बिथोन बायदि जि मेट्रिक आनजादा जाला बेखौ मिथिनो मोन्दों। दा बेवहाय फरायसाफोरा माबा मोनसे हांमा थानांगौ जों बेखौबो सानाखै। दिनै बिनि दा जिनिसा जाहैबाय माने सेमिस्टार हिसाबै सेमिस्टार बायदि बे कलेजाव जेरैबायदि सेमिस्टार आनजाद जायो दा बे क्लास परिखाफ्रा क्लास आनजादफ्रा बे सेमिस्टार आनजादै जागोन आरो उननि समफ्राव जों माबायदि जायो बेखौ आपडेट मोनबाय थागोन। गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेलखौ गोसो गोरबोनिफ्राय आंनिफ्राय हामलायनायखौ बावग्रोबाय। जिहेतु दिनै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा मोनसे मोजां हाबाफारि लादों। जिल्लानि जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गंफ्रोमबो गोजौ फरायसालिनि एबारनि 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायनाय मोनसे हाबाफारि आरो बे हाबाफारिया खोब मोजां बाख्नायथाव। आं बिनि थाखाय जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनिसिम गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आरो जिहेतु दिनै बे मोनसे जारिमिनारि होनना बुंनांगोन आङो। जिहेतु बियो एबारनिफ्राय मेट्रिक परिखाया जाला। जिहेतु 2020 मायथाइनि निउ एजुकेसन पलिसि मथे मेट्रिक परिखाखौ दैखांना होसिगोन आरो जों मिथिनो मोननाय बादिबा सरकारा एबारनिफ्राय मेट्रिक परिखाखौ फाथिला। गतिके बे मोनसे लास्ट मोनसे मेट्रिक परिखा बेयाव उथ्रिनाय फरायसाफोरखौ दिनै बरायनायजों लोगोसे थुलुंगा होदों आरो गोबां आलासि फैदों आरो बेयाव आंखौबो आलासि महरै लिंहरनायखाय आं बर' थुनलाइ आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावदों बिथांमोननिसिम। आरो जिहेतु फरायसाफोरखौ जिहेतु लास्ट मेट्रिक परिखा बेयाव जों गोबां आलासिफ्रा थुलुंगा होनायजों लोगोसे गुन गोनां सोलोंथाइ सायाव गोबां बाथ्रा बुंदों आरो जिहेतु सोलोंथाइनि ओंथियानो जाहैबाय गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे गावखौनो सुबुं सम्पद हिसाबै दानानै जाहाथे समाजनि मोजां खामानि मावनो हानाय, समाजखौ हेफाजाब होनो हानाय, सुबुंखौ हेफाजाब होनो हानाय, न'खरजों लोगोसे हादोरनि जाहाथे मोजां खामानि मावनो हानाय
जों बेखौनो हास्थायो। जों बोसोरफ्रोमबो नुनो मोनो जे जिल्ला हिसाबै फरायसाफोरनि फरायनाया हौवासा हिन्जावसानि बिबाङा खोब समानैनो थाङो, नाथाय दख'रा हिसाबै बुंनो थाङोबा हिन्जावसाफोरनि फरायनाया बांसिन गोजौआव थांनो हमदों, हौवासाफोरा बहुद डाउनाव थांदों। बेनि सायाव मा बुङो, मानि लोरबांथि बुङो? बे उन सिगां मालाबा जायो आरो बेफोर खार'ना जाहैबाय जोंनाव गोबां जाहोन दं फरायनायाव इफेक्ट गोलैनायनि। सासे फरायसाया दहाय मोजां सासे बिबुंथि होदों, बेनि बिबुंथिनि गेजेरजों जों बेखौनो मिथिदों मबाइलखौ बिथांमोना बांसिन टाइम होयो आरो टाइम होनायखाय बिदि जादों। बेनिखायनो जों खावलायदों जे मबाइलखौबो नायनाङा होनना बुंनाङा, जों नायनांगौ, बेखौ रुटिनाव लाफानांगौ। थारमाने नों मा समाव मबाइलखौ नायगोन बे फिक्स टाइमाव नायबानो जाबाय, बाखि टाइमाव फरायबानो जाबाय। आरो जिहेतु हिन्जावसाफ्रा जुदि आवगायबोदोंबा जोंनि खोब मोजां लैखोन बियो। आरो हिन्जावफ्रा जिहेतु बांसिन न'आवनो थायो, गेलेनाय मानायाव एसे खम, बिथांमोना न'आव बांसिन थानानै। अदंखौ जोङो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, जोङो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद होनोब्ला जोंनि जिथुनाखि जनाय साब डिभिजनेल जिथुनाखि एडमिनिस्ट्रेटिभ बियो डिभिजना गोलैफायो। दा बेहाय जोंहा ओरैनो बर' बिजोंनि सरकारि फरायसालि होनोब्ला जोङो जोंनि बे जनायनि उपेन्द्रनाथ ब्रह्म मेम'रियेल हाइ स्कुला थाबाय, बेजों लोगोसे एसबि हाइ स्कुला थाबाय। बेनि अनगायैबो जोंहा गाव जिथुनाखि प्राइभेट, जोंहा जेरै UN एकाडेमि सिमेन्ट सापुरि, UN एकाडेमि बगरिगुरि, UN एकाडेमि बालिगरा, UN एकाडेमि सिलिखागुरि, आलारि गार्लस हाइ स्कुल, बेफोरबायदि बर' बिजोंनि फरायसालिफोरनिफ्राय जोंनि जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव गासै सा 34 जोंनि बिजाथिया देग्लाय सेथि थाखोआव उथ्रिनो हादों बर' बिजोंनिफ्राय। दा बिसोरखौ दिनैनि बे गोथार सानाव जोङो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोङो बिसोरखौ बर' बिजोंनि गेजेरजों फरायनानैबो जे गुन गोनां सोलोंथाइखौ जोङो लानो हायो, दा बेखौनो जोङो बिसोरनि बे नाजानायनि थाखाय, सेथि थाखोआव उथ्रिनायनि थाखाय बिथांमोनखौ जोङो मान बावनायजों लोगोसे जोंनि उननि जिथुनिखि बर' बिजोंनि फरायसुला फरायसुलि बिसोरखौबो जाहाथे जोङो बिसोरनि बायदियै जाय फरायसुला फरायसुलिफोरखौ जों जेरैहाय दिनै मान बावदों, बिसोरबायदियैनो जाहाथे जोंनि फैबाय थानाय फरायसुला फरायसुलिफ्राबो जोंनि बर' बिजोंजोंनो फरायनानै गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै जोङो गावखौनो सुबुं सम्पद हिसाबै दानो हायो। दा बे गाहाय थांखि लानानैनो जों दिनै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा बे बरायनाय हाबाफारिखौ जोङो दिनै लानाय जादों। दिनैनि दिनाव जोङो जिथुनाखि जे सासे फरायसाया जिल्लानि जोङो मोननै खौरांखौ बुथुमनो हमबाय, नाथाय सासे फरायसाखौ जों दिनैसिमबो बरायनाय नुनो मोनाखै। जे बिफायासो बेयाव बाहागो लादों, सासे फरायसाया गावनि थांखिखौ होसोनायाव, जिउथि मोसाहारि बुङो, बिनि सायाव माबायदि साबायखर बावगोन जे बिथाङा दिनै थांखि होसोदों? नंगौ, जों जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा देग्लायनि मेट्रिक आनजादाव जोंनि जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव बयनिख्रुइबो बांसिन जौखोन्दो 94% लानानै उथ्रिसार जानो हानाय बे ज्योति मोसाहारिखौ जों जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय मान बावदों। नाथाय दुखुनांथाव बे मान बावनाय हाबाफारियाव जोङो बिथांखौ बे समाव जोङो मोननो हादियासै। गावनि गोजौ सोलोंथाइ लानायनि थाखाय बे समाव गुबुन मोनसे जायगायाव सोलोंथाइ लानो थाखाय थाहैबाय, बेनिखायनो बिथांजोखौ जोङो मान बावनो हादिया बे समाव। अब्लाबो जोंनि मान बिलाइखौ जोङो बिथांनि बिफानि आखायाव जोङो दिनै गथायना होनाय जाबाय। ओरैनो दिनै साबेसेसो बरायनाय जाखो? जोङो खारि बायदिब्ला जोंना सा 34 बिजाथि दङमोन। दा बेनिनो जोङो दा साबैसे जों दिनैनि बे हाबाफारियाव 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।